आरोना बेयो जाबाय बर'फोरनि दोरोङारि जामुं ओमफ्राय बेयाव जोङो फिथा माइरंजों अननाय अन गुन्दै दङ बेखौ जों इयाव होगोन ओमफ्राय सिबिं दङ ओमफ्राय दायो जों अन गुन्दै होनोसै इयाव ओमफ्राय बेयाव सिनिजों माबाजों लगायनाय दङ आरोना बेयाव ओमफ्राय जों इयाव होबाय एसे एसे ओमफ्राय बेयाव आरो अन गुन्दै होबावगोन इयाव सायाव ओमफ्राय इयाव आरो होबावगोन आरोना सिबिंजों सिनिजों मिक्सार दं इयाव ओमफ्राय आरो इयाव अन गुन्दैखौ होबावगोन ओमफ्राय इयाव होबाय थागोन इयाव फुल बुंजासे होगोन आरोना ओमफ्राय बेखौ बिदि खालामगोन ओमफ्राय नैबे जियाव बेखौ ओरै थननानै बे माबायाव गारबायाव होगोन आरो ओमफ्राय बेयाव बिदि ओरै खोबगोन ओमफ्राय बेखौ बिदि दोनथ'गोन आरोना खोबनानै ओमफ्राय बिदिनो दोननाय थानानै अर सुगोन ओमफ्राय बिनि उनाव बेयो सिङाव दै दं नालाय दैया गोदौनानै बिनि खफ'जों बियो माबाया मोनो आरोना फिथा लावदुमा ओमफ्राय बेखौ माबायो बोखांनानै बेनि उनाव जायो आरोना गोथावथार बर'नि दोरोङारि जामुं